बे गेजेराव लाइफां थंनै गायलायनाया माबा नेम दं नामा? ए खुलुमबाय रायजोफोर, दिनैहाय जोङो ख्रिस्टमासनि मुङावहाय जोंनि चिरां जिल्लानि निसिमा ओनसोलाव थानाय इउटुबारफोर गासैबो जयै ओंखारनानैहाय खाजि जाबायगोन न'खर न'खर गिदिंनानै। बर'दिनाथ' दिनैहाय गेजेर नांबाय, खाजि जानाय बोथोर। गोदान बोसोर हाबनायजों लोगोसे जोबगोन जाहैबाय। बेनिखायनो दिनैबो गाबोनबो जोङो बेरायगोन। दिनै ओरैहाय आमथेखा ओनसोलजों बेरायजेनायसै, ओमफ्राय गाबोनहाय थांनाय जायो। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबायल' थादो। बर'दिननि मुङावहाय नै खाजि जाबायगासिनो। बे माबा सोर बायदिसिना सोर दं? दाउ गोदाबाय, ना गोदाबाय हनै खयथासार जाबाय आं। सेरसेलाबो जानो हायला अमा बेदर। दस्रा साखायोबोलै इयो गलालै जानायाव। मैया हले मा बिदि जादों। ओमफ्राय आंबो बिदि सेर सेर गैयालाबो आधा केजिनि बारा जाखादों जानाया मैया। उखैदो रानो उखैदो। आंलाय गायदों दाख्लैनो। हले मालाय बेदरनाखौ जिजिखौलाय जाखायो, रावबो फोथायनाय नङा। ओंखाम जारायो खेबसेबो साराय केजि बेदर बायदों आं, साफा जाजोबखादों। बेदर फानग्रायानो आंजोंबो लिंहरदों। औ बेयाव आब'नाव लिंदोंलै खाजियावनो थांबाय। आब'नाव गामिनि सेंग्राफोरा ज' थादोंमोन दाख्लै। गेरजा गग्रोमोना ज' सावथालि पाब्लिकफोरखौ साबसक्राइब खालामनो थिनलाय। सावथालनि साबसक्राइब खालामनो थिनहर दे। सावथालनि रायलायनानै माइब्रा सिथाव गोगोम दारुन लानानै थांगासिनो दं। दायो नै गुबुन न'खर मोनसेयाव फैबावलायबाय। बर'दिन सिजेन जाहैबाय, जानाय लोंनायनि सिजेन। अमा खाजि, माइब्रा सिथाव गासैबो निसिमानि इउटुबारफोर गोजा। सासेबो ससियेल मिडिया सालायै मानसि गैया, गासैबो ससियेल मिडिया सालायग्रा गोजा आरो। जाखांलायबाय आरो दाबसेयाव थांबावनोसैलाय नै। बर'दिननि बिदाय लालांनायसै नै न'खर मालिकफोरजोंहाय। दे हामबायसै, रंजानाय बोथोराव खाजि जाहोनायनि होननानै। गोजोन्थों। गामिखौबा मा होनोमोन नैबे गामिखौबा एकदमबारे गारि भाङा। गोदो मा रोगानायाव गारि बायदों होनदोंमोनलाय? आं बांद्राय मिथिया, नैसो मिथिगोन। आंनि आलादा जाहैबाय नालाय गामिया। बायदों ना मा होनदों? मारैनि गारि भाङा थाखो नों मिथियो? नोंलाय माहाय मिथिनाय? आरो बेयाव सफैलायबाय नै गोदान न'खराव। आलासिफ्रा नै आं आन्दायबायमोनलाय, खिन्थु लामायाव हाद्रि खुनाय नुहुरनाला। अमा बेदर खाजि, माइब्रा सिथाव, संख्रि साहा नै ग्रोन आलासिफ्रा बिसोरनो जाबाय। न'फ्रा नै सोरगो बायदि बिसोरना समायना रमायनानो। फैयै सफैलायबाय नै आमथेखा अक्सिगुरि। दहायनिया हौरै खोलाजोंमोन, गारि भाङा होननानै बुङोमोन सिगां हाबजेननाया। ओमफ्राय बे आमथेखा अक्सिगुरि गोलैबाय। आलासिफोर दं आरो ग्रोननो साहा लोङो। आंबो संख्रि साहा। बिसिना माबायदि साजायदों एसे नायनोसै साजायनायखौहाय। देग्लायहाय ख्रिस्टमासाव एसे खम नुदों साजायनायखौ जेरावबो। होमबाबो बिसिना साबसिन जाबावदोंसो नै। माबा नेम दं नामा इलाय? बे गेजेराव लाइफां थंनै गायलायनाया माबा नेम दं नामा? ए आंलाय माबा नेम दं नामा सानदों।
दिनै बेखायनो बेरेफुंजानि ओरैहाय हाथिमारानि बिमा बुरि बुरिखौ लिंबाय बायना 30 जनसो फैदों बिसोर जाखाना थांजोब्बाय नै 30 जनसो फैनानै जाना थांबाय जों बैयाव लांबा लोगो मोननायानो मोनदांला दा मालाबासो जोंख्रिया औ बिराद मोजां मोनबाय दा रासिन मोजां मोनबावबाय हाब नोंसोर आसल आसल मानसिफ्रा फैबायरा हा हाय आं फैनो नागिरदों केस होनो नागिरदों आं कफिराथि खालामबावनो मादिखौलाय फैदौनो नागिरनायखाय कर्ट केस खालामनायखौ नाम होनानै थाब दिना फैदों होननानै आरो ओंखाम जाबावबाय खाजि जाबायनो उखिगुरियाव बेलासि जाबाय समा ओंखाम जासिगोन जोङो आमथेखा उखिगुरि जोंनि चिरां जिल्ला रायजोफोर ख्रिस्टमासनि मुङावहाय गामि बेरायनानैहाय न'खर न'खर खाजि जाबायदों जोङो ओमफ्राय दा ओरैहाय सा ओनसोल आमथेखा उखिगुरियावहाय दा जों जयै बोथिसे स्राय ओंखाम जानोसै नै ससियेल मिडियानि मानसि गोजा बिसोर गासिबो दा जों जानो हादोंनानो दायो जाखां लोंखां जोङो थांनो ओंखारबाय ओमफ्राय नैयाव ख्रिस्टमास बिफां ना मा होनो बेखौ गोमला दंनाय फांसे माखासेया होलांजेन बेयावनो हनै हास्लाबबायलियानो आमथेखा उखिगुरिजों सा मोखां दावखोगासिनो लोगोफोर बैयाव जाखांनानै गासैबो इउटुबारफोर गोजा नै बिसोरो नोंसिनि मोसायाने बालागारि गिर्जा नै गोदान लुगासिनो गिर्जा गोदान बियो नै ओमफ्राय जों होलांगासिनो सा मोखां दासिमबो ओमफ्राय बियो मन्दिर वाटार साप्लाइ नैबे मन्दिर ब्रह्म मन्दिर ना बाथौ मन्दिर जाखो ब्रह्म मन्दिर ओमफ्राय एसे बार फ्र फ्र खोनानो हागौ माइकआ गोमाबाय नालाय गैला फैयै फैनानै दानिया सौफैलायबाय आमथेखा मिलन बाजार बर'निलाय माथो होनोरा बे गामिखौ सुदेमपुरि ओरैबायदि मोजां न' थिखोनो हाबाय ने नोङो